मदिखौ आङो आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। खुलुमबाय रायजोफोर। मदिया गगा मोनबाय थादो, माथोआ एसे बेलेग जादो। मैया आङो थाइनै दामनि आइसक्रिम जादोंमोन, थान्दा दै लोंदोंमोन। बेनिफ्राय आङो हराव उन्दुनो हायाखै, खुगाथिंसो हां लादों, गन्थंथिं हां लादोंमोन। डाक्टर लिंहरदोंमोन, बिजि लानो गिनानै आं लादिया। आदसा बाखि जियानो जायाथों मानो, जुदि नोंथाङा मिटियाव थाङो अब्ला नोंथाङा खिनो ओंखारबा मा खालामो? एक्सुवेलि आङो फुङाव जेबो जाना थाङा आरो आङो मिटिङाव थांनो एखनबा फुङाव खेबसे खियो। बेनि उनाव आङो मिटिङाव थांनानै खिनो ओंखारबाबो खिग्रा जायगा दं बेयाव खियो। आङो नोंनो फिसानि बाथ्रा खिथानि। गोदो जोङो फिसामोन अब्ला जोङो औवा बारियाव खिनो थाङोमोन। बेनि उनाव दुब्लि बारियाव खिनो थाङोमोन। बेनि उनाव दा जोङो बिसिपि सरकार फैनाय लोगो